हेल' बयनिसिमबो दिनै हिन्जाव गोदाननि आं सिलायखांनाय ब्लाउस शेयार खालामनो नागिरदों। नैबे गांसे आरोना, बे माने लोगोनिनो, बियो बरमा बांनाबारिनि आरोना। ओमफ्राय बेनि हाबानि सिलायनो होफैदों। सिम्पोलहाय लेस होना होदों नै बेवहायबो दरियावबो। थ' फ्रन्ट साइडआ बेफोरबायदि, बेनिफ्राय बेक साइडआनो सिम्पोल आरोना। बेक साइडआबो जेबो पेडेडबो लागायनो होआखै। गांथाम सिलायना दिहुनदों आरोना आङो हिन्जाव गोदाननि बे गांसे। बेनिफ्राय नैबेबो, बेखौ आथियाबारिनिफ्राय सिलायनो होफैदों। ओमफ्राय बिनिखौ नै लटकनखौ मोनथाम होना होदों। बेबो सिम्पोल येल' आरोना, पेडेड गैया। फ्रन्ट साइडआ हार्ड शेप, आइरन प्रेस खालामाखै आं गांथामखौबो, जास्ट देखायना होग्रोबाय आरोना। बेक साइडआबो सिम्पोलानो, ओमफ्राय फ्रन्ट साइडआथ' बिदि जाहैबाय। आरो गांसे दंबावो, मुसलपुरनि आब' सासे फैदों आरोना, नैबेखौ रेड कालारावहाय। बेबो जोबोर सिम्पोल आरोना, गांथामावबो पेडेड गैया। फ्रन्ट साइडआ राउन्ड गल, बेक साइडआबो राउन्ड गल, प्लास स्लिभावल' एसे डिजाइन गोनां आरो। गांथामबो हाबानि सिम्पोल सिम्पोल। माबोरै नुदो आं बानायनाय गांथामखौबो शेयार खालामबाय आरोना, सिलायनायखौ। गानबाथाय जा समायखासिगोन आरोना। गासिबो हिन्जाव गोदाननि कमेन्टआव खिन्थाहरदो मोजां नुदोंना नुवाखै, अबे गांसेखौ साबसिन मोजां नुदों।